आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीणनि मोनसे बिग आपडेट ओंखारनानै फैदों। जोङो बे आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव सावरायगोन। बे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीणनि बागै जोङो एसे मिथिना लाग्रोनि। बे प्रधान मन्त्रि आवास यजनाया मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम। बे स्किमनि जोहै भारत हादरनि लाख लाख पाक्कानि न' गैजायै सुबुंफोरनो बे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीणनि जोहै पाक्कानि न' लुनो डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव DBTनि जोहै मोनथाम किस्तियाव रां सोनाय जायो। नोंथाङा रांखौ मोननानै बे न'खौ लुनानै लानांगौ। नैबे गोदानै दाख्लैबावैसो BJP गभर्नमेन्टआ सरकार दाफिनबाय। लोगोसे नैबेयाव बिथांमोना मोनसे केबिनेट मोनसे डिसिसन बेयाव बाथ्रा बुंदों। आरो गोदानै जाय बिथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीणनि जोहै पाक्कानि न'खौ मोननो हायाखै, नोंथांमोननो आरो फिन भारत हादराव नैबेयाव 3 करोड़ नैबेयाव न'खौ गोदानै आरोबाव बेयाव लुनायनि बाथ्रा बुंदों। गोदानै नैबे प्रधान मन्त्रि आवास यजना 3.0 खौ लन्च खालामनो थांगासिनो दं। बे न'जों आरोबाव बेयाव गोबां सुबिदा होनायनि बाथ्रा बुंदों। जोङो बेनि आपडेटखौबो नायगोन। नैबे मोनसे केबिनेट डिसिसन लानायनि बाथ्रा बुंदों। आरो बे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीणनि जोहै नोंथांमोननो खालि न' लुनो रांल' होनाय जायोमोन। नाथाय नैबे 3.0 आव आरो फिन नोंथांमोननो नैबेयाव बे न'जों लोगोसे नोंथांनो नैबेयाव लिरनानै होदों। नोंथांनो बे न'जों लोगोसे LPG गेसनि कानेक्सननि होनायनि बाथ्रा बुंदों। आरो नैबेयाव टयलेटनिबो नोंथांमोननो होनायनि बाथ्रा बुंदों। टयलेटबो होफानायनि बाथ्रा बुंदों। लोगोसे इलेक्ट्रिसिटि लाइननिबो सुबिदा होनायनि बाथ्रा बुंदों। लोगोसे नैबेयाव फाउन्डेसनेल टेप नैबेयाव नोंथांनो दैनि सुबिदाबो होनायनि बाथ्रा बुंदों। नैबे गोदानै 3.0 प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीण न'नि जोहै बे सुबिदाफोरखौ नोंथांमोननो होफानायनि बाथ्रा बुंदों। साननैसो बावैसो आसामनि CM बिथाङा बे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीणनि बागै गोदानै जिअ'टेग खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन। बे जिअ'टेग खालामनायनि सोमोन्दै जोङो भिडिअनि जोबनायथिं नायगोन। गिबियावनो नैबे 3.0 दा बेयो लन्च जाथ'वाखै। बे लन्च जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना गावबागाव सार्भे खालामनांगोन। बे सार्भे खालामखांनानै नोंथाङा बे प्रधान मन्त्रि आवास यजनानि बे स्किमनि लाबखौ नोंथाङा मोननो हागोन। बिथां CMआ दाख्लै इलेक्सननि केम्पेइनाव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। बे बाथ्राखौ जोङो नायदिनि। नोंथाङा बे प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीण न' मोनिफोरा माबायदि नोंथाङा सार्भे खालामनांगोन। जोङो बेनि आपडेटखौबो गिबियावनो नायनानै लाग्रोदिनि। ঘর কিমানে পোৱা নাই, চৰকাৰী ঘৰ কিমানে পোৱা নাই। আচ্ছা, চৰকাৰী ঘৰ পাবৰ কাৰণে জিঅ' টেগিং কৰিব লাগে, হয় নে নহয়? এতিয়া আমাৰ পঞ্চায়তৰ মানুহবিলাক ভালেই, কিন্তু কিছুমান মানুহে জিঅ' টেগিং কৰাৰ কাৰণে পইচা খোজে, হয়নে? হয়নে নহয়? আৰু পইচা দিব নোৱাৰা মানুহে ঘৰ নাপায়, পইচা দিব পৰা মানুহে ঘৰ পায়, হয়নে নহয়? সেইকাৰণে এইবাৰ জিঅ' টেগিঙৰ কাম আমি পঞ্চায়তক নিদিওঁ। এইবাৰ জিঅ' টেগিঙৰ নিজৰ জিঅ' টেগিং মানুহে নিজে কৰি দিব। নিজৰ জিঅ' টেগিং নিজে কৰিব। কম্পিউটাৰত এডভাৰটাইজ হ'ব। নিজৰ ঘৰৰ ফটো নিজে ল'ব। আৰু আমি আপোনালোকক শিকাই দিম কেনেকে মোবাইলত চাই জিঅ' টেগিং কৰিব লাগে। নিজৰ ঘৰৰ জিঅ' টেগিং নিজে কৰিব। আৰু যেতিয়া নিজে কৰিব, মোৰ এটা মোবাইল দিয়ক, মোৰ মোবাইল এনেকুৱা মোবাইল থাকিব। মোবাইলত আমি এইবাৰ পঞ্চায়তৰ মানুহৰ কাম নাই। মোবাইলত আমি নিজৰ ঘৰৰ এনেকে আমি নিজৰ ফটো ল'ম। ইয়াতে
যিখিনি কথা লাগে লিখিম আৰু আমি কম্পিউটাৰত আপলোড কৰি দিম অনলাইন যেনেকে চাকৰিৰ এপ্লিকেশন কৰিলে কোনো পঞ্চায়তৰ মানুহক নালাগে তেনেকে এইবাৰৰ পৰা ঘৰৰ এপ্লিকেশন কৰিবৰ কাৰণেও আমি পঞ্চায়তৰ মানুহক টকা দিব নালাগে আমি ডাইৰেক্টলি অনলাइन কৰিব পাৰিম হ'ব হৈ যাব दानिया जोङो भिडिअआव नायनानै एसेबाबो हमनो हाबाय बिथां सीएमआ इलेक्शननि केम्पेइनाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन न'नि जिअटेक खालामनायनि सोमोन्दै पिसिडिसिनि मेम्बार मानसिफोरा एसे गोनो गोथो खालामनो नागिरो बेनि थाखायनो सीएमआ बे न'नि जिअटेक खालामनायनि दायित्वखौ गावनि न'खरनि मानसिफोरनो होनायनि बेयाव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बिदि जायोब्ला जोबोर मोजां जागोन गोबां मानसिफोरानो बे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणनि न'खौ मोननो हागोन रावबो थालांनाय नङा बेनि गोदानै माबाफोर आपडेट ओंखारोब्ला बेनि एप्लाइनि आपडेट ओंखारोब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै आरो आपडेट लाबोनानै नोंथांमोननो फोरमायनानै होगोन दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ